산자 사랑 가르 헌네 아이떼 मा जाखो बिफा? गोलैथारसैसोमोन सोरबासो नुबाय बायबाय नामा है केमेरा थाबासो नुगौमोनलै बे आइदै बिफानि बिसि आंनो गोख्रै ओंखामा खुरैथां दहायसो ओंखाम जानायालाय दहायसो माथो जाखांबाय ओंखामखौनो सङाखैना नोंनि नोमा खुरना होफैदों आंनो माला ओंखाम जाखो आंलाय जाखांनानै बावबाय 8 बार 9 बारसो जागोन आं आंनि गोसो बे Hey Harun नों माने सामफ्रामबो जौ लोङोब्रा बेबादि लांबाय थायोब्ला बे नखरा सानसे सिलिंखार जालांगोन मिथिगौ नों नोमफाया मोजांखौनो बुंदों फिसा नों मानो लोंनायखौ एसेबो गारनो हाया जाखो बे न'आ सिलिंखार जालांजोबनोसै आफा लोंनायखौ खम खालामदो औ बिफा नों बेबायदि जौ दालोंबाय दाथासै नङाबा सानसे नखरा सिलिंखार जागोन साला खुट्टाफोर साला आंनि खामानिखौ जानानै आंखौसो बुजायफैदों साला सिखोना मानदों बे सालाफोरनि थाखायनो आंहासो गोलैबाय थाबाय नोङो बारजों हामा आरो नों सालि नों बुजायफैग्रा नों हामालै फिसा गाबोसो Rosalie! No! Arı petla hoğlan! Salap zimap spani pray sompuçi labınekay! Behavay kuga leblep kırazadım! Baranın pani sompuçi angno hornaya! Kutta! manis bang Spani sompuçi labınekay! 파리 손포치야 다시 무사라지야 아랑고 부자이는 거야 살았다 내세 렁나무이모 넌스르고 샤파 뱃라부신 걸랍자파버 살았구따바 Arının salah Ay salah soymafer Sarri kameragı Kopagıp Jadın mı dönüşür ha? 오나루 नों मा बुंदों मा बुंनाय जादों बियो नों खामानिखौ जायाबा जों सोरनि खामानिखौ जानांगौ जाफैलायबाय लोंनानै Ay suana Naga bujiya Sala buraynaनै daबो थैया जानो दंबाय थायो नोंसोरो हा 오나루 नोंना बारा जाबाय नों खामानिखौ जाया सोर खामानिखौ जानो लाजियाखै नोङो बेबादि बुंफैनो नों मानो बिदि जाखो फिसा नों मानो बिदि जाखो
नायनोनो बाथारबाय आङो सामफ्रामबो जौ दाय सालि मा बुंदों ना आंनि लखर खामायनायखौ जानानै बहाय दाय खारजान Bitti takım zipsa. Manis mo gusto mo kanang lai. Kaybay ng asali. Ang tulong na sana parang ranang asali. Sali. Sali. Maru. Mais. Nung ya pula para sabay. Lihat kan kuman Lagi kanang lai. Salah berai. Salah kemana bidung na? Ay, bisa buza bang na. Belum papi naik kan? Anilang naik sana ko para orang. Naik maikam sa maikam. Jawarang ni sabta dersin. Jinini pray nung benuang. Jangan gila. Ang kalang sali.